जोबोर अखा हागासिनो दङ आरो मोनाबायबो दा मोनाबिलिनि सम दा जों अखा हानायखाय मोनसे एक्सनाव दंमोन नाथाय एक्सनाव थांबाय थादोंमोन बेहायनो मोनसे हरखाब मोनसे भिडिअ नुदों आरो बे भिडिअआ दिनै गोबां गोसारगासिनो दङ बर'नि ससियेल मिडिया जेरै फेसबुक इउटुब जेखो मेखोनो गोसारगासिनो दङ बे गोसारनाय भिडिअआनो जाहैबाय सासे फिसाय गोनांखा आरो बिनि फिसाया गुबुनाव कम्पानियाव खामानि मावनो थायो नाथाय बे बिसिया फिसाय गैयियाव बांगाल हौवाजों बा मुस्लिम हौवाजोंसो जायबा मिस्ट्रि बेजोंसो लाइन मारनानै न' सिङावनो हमजादों दा बेनि सायाव जोंहा बे चेनेलनि बिगोमा बिथां बिराजा बिथाङा मा बुङो एसे सोंनि नोंथाङा मा सानो बेनि सायाव बिथांमोना मा प्राइस मोनो नामा बर' हिन्जावखौ लाबाथाय दाथ' जों बुंनांगोन बर' हिन्जावखौ लायोबा गावसिनि धर्मआव बिथांमोना माबा मोनसे मोनो खोमा बिनि थाखायनो बर' हिन्जावफोरखौ बांगालफ्रा माने इसेबां लाना खारो आरो दिनैनि समाव बुंनांगोन दे जोंनि बर' समाजाव बर' मिस्ट्रि गैया नामा जोंथ' नुयो जोंनि बर' मानसिफ्रानो दिनै बिल्डिं बानायनो रोंबाय जोंनि बर' मानसिफ्रानो दिनै हाजिरा मावग्रा जिखुनु जाया न' बां लुनो हानाय मानसि दंसै नाथाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा मानो थाखाय बांगालफोरखौ लेंहरनानै खामानि मावहोयो ना बर' मानसिनि खामानि मावनाय माखासे खामानि मावनायफ्रा मोजां नङा नामा आरो लोगोसे बेखौनो बुंनांगोन जोङो दिनै गामिनि सोरबा थाखा फैसा गोनां मानसिया गावनि गामिनि मिस्ट्रि रोंनाय न' बां लुनाय रोंनायनो मानो होआ बांगाला लुबाल' जायो नामा दिनै मानि थाखाय जादों दिनै बे बांगाल मिस्ट्रि होननाय खोनादों दिनै बे सोरनिबा न' मावदों सोरनिबा माबा मोनसे वाल मावदों नाबा सोरनिबा फायखाना मावदों नाथाय बर' मानसियानो मावोमोनबा बेबायदि घटना जानाय नङामोन होननानै जों बेखौ बुंनांगोन नोंथाङा नुखाबाय जानांगौ दा भिडिअनि सिगाङाव नोंथाङा नुखाबाय भिडिअखौनो होखानाय जाबाय बेहाय गोबां बेल' नङा बे बांगाल वाज जानाया बेल' नङा गोबां दं गुवाहाटियावबो जों हमगासिनो दङ माखासेखौ जों ससियेल मिडियाआव लाबोयो आरो माखासेखौ लाबोआ जायफोरा लाबोजायो बेखौ जों लाबोयो दा बेनिखायनो जायफोरा बिदि खामानियाव लोब्बा दं दा जायफोरखौ बा बिदि गाज्रि खामानियाव लोब्बा थानायफोरखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दंखायो आरो थाबैनो हमजाजोबगोन बेल' नङा आरो गोबां दंबावो अब्ला लोगोफोर दा बेनो माखासे भिडिअखौ नायदो उनाव जिरायसिगोन आरो हौवाखौ मा सानो नों कम्पानियाव दे मावहैयो ना होया जोंनि हिसाबैथ' बेबायदि फैनानै मावफैद्रायनो नाङा फिसायखौ बे फिसायासो बेस्रा दा कम्पानियाव थाहैनानै दुखु नांथाव बेस्रा जाया लोङा मानसि दा बेखौ खोनायोबाथ' दुखु मोनगोन बेबो निस्सय नंगौ हिनजावखौ दा बेस्रा लागोन ना गारगोन दा गाव मा साननानै कमेन्ट हरो बेखौ जों नेना थानांसिगोन आरो रायजो राजाफ्रा मा सावरायो रायजो राजाफोरनि जि डिसिसन बेजों सोलिनांसिगोन बियो उफाय गैया दे होमबा समाजाथ' गुबुंले जायोना दा बेखौ बुंनानै दोनथ'बाय आरो आं सावरायबाय गामियाव गामिनि गावबुरा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सावरायबाय दा मा बुंखो जों गामिना थानायाव लांसैनो एकदम बेनो एकदम बेनो खोनाबाय बांगाल हौवाजों थांबा खाफाल बावनो बेना बाब माबाव थांदों पुलिसफोर सफैबाय दाना हुया थांदोंल' होनो